जोंनो जे जोङो जे बे डिएमएटी टेस्ट खालायनायनि गेजेरजों लोगोसेनो जोङो जोंनि गासैबो फरायसालिमायाव मा माने गोनांथार माने उसुबिदाफोर दङ मावनांगौ दङ बेफोरखौ जोङो इमेलाव माने हरनो जों गासैबो हेड अफ द इन्स्टिट्यूशनफोरखौ जों माने खावलायदोंमोन बे जाहैबाय बड'सा btr@gmail.com बे मेलाव बे गासैबो जे मा नांगौ बिसेस बांद्राय गिदिर नङाब्लाबो माने फिसा फिसौ माखासे प्रब्लेम जेनेबा लेट्रिन बाथरुम बेफोरबायदि मोनसे बानायनाय सुबिदा गैयै बेफोरखौ जुदि माबा मोनसे बानायनांगौ बादि जुदि फिल खालायदोंब्ला बबेबा स्कुलफ्राव कलेजफ्राव बेखौ माने मेलाव जुदि प्रब्लेमफोरखौ जुदि खोन्थाहरोब्ला जों बेखौबो माने सल्भ खालायनो थाखाय मावफुंनो थाखाय जोङो सानदों आरो बेखौ जोङो मावफुंनो थाखाय जों आखायाव लादों दा बेनिखायनो जोङो डिएमएटी टेस्टखौ जोङो गासैबो डिस्ट्रिक्टफ्राव जोङो खालायगासिनो दङ दा जोङो फारियै जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टखौ जों फोजोबबाय बिनि उनाव जों बाक्सा डिस्ट्रिक्टआबो जोब्बाय तामुलपुर डिस्ट्रिक्टआबो जोब्बाय आरो जोङो दा गाबोननिफ्राय जोङो चिरां डिस्ट्रिक्टआव हाबसिगोन आरो बिनि उनाव चिरां डिस्ट्रिक्टआव जुदि जोबोब्ला जों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव हाबसिगोन आरो जोंनि थांखिया जाहैबाय जाहाथे रावबो फरायसुलिफ्रा बे डिएमएटी टेस्टनिफ्राय जेन बेबादि माने मोनाबालाय थाया जा डिप्राइभ जेन जाया दा बेनिखायनो जों साफ्रोमबो फरायसुलिफोरनो बे डिएमएटी टेस्टखौ खालायनानै जों दिन्थिनो सानदों आरो बेनि गेजेरजों जोंनि जे देरबोनाय बे फरायसुलिफोरनि जे इयुन जे फरायबाय थानाय जे जिबनाव माब्रै बबे कर्सखौ फरायोब्ला साबसिन जागोन बबे लामाजों थाङोब्ला साबसिन जागोन जिउआव मोनसे साबसिन लामाखौ बासिनानै लानो हागोन जोङो गार्जेनफोरजों लोगोसे टिचारफोरजों लोगोसे आरो स्टुडेन्टफोरजों लोगोसे बे मुलाम्फाखौ जोङो जेब्ला जोङो लिस्ट जों दिहुनगोन बे डिएमएटी टेस्ट खालायखांनायनि उनाव बे लिस्टफोरखौ लानानै जों काउन्सिलिं खालायनायनि जोङो बेबस्था जों खालायदों आरो बेनि गेजेरजों जोंनि माने इयुन जोलैया बे जोंनि जे सोलोंथाइनि बिथिङाव जोबोद मोनसे लाभजनक जागोन होननानै जोङो सानदों आरो बेनि गेजेरजों जोंनि जे बिटिआर ओनसोलनि जे दा सोलोंथाइनि बेलायाव जों जथेस्थ' गुन गोनां खालायनो हागोन आरो बांसिनै साबसिन जोङो गुबुन बिथिंजों माने दावगालांनो हागोन होननानै जों बेजों जोङो दा सानदों आरो बेनिखायनो जोङो बे डिएमएटी टेस्टखौ जों जथेस्थ' जोङो गोसो होनानै जों मावगासिनो दङ देरखानाय जायफ्रा माने फरायसुलिफोर जेरै 18 बोसोरनि गोजौनि जोङो बेखौ बुंनो थाङोब्ला डिग्रिनि जायफ्रा डिग्रियाव बिएआव फरायबाय आरो बेजों लोगोसेनो एमए एमएससि जायफ्रा फरायदों दा बे डिग्रिनिफ्राय लाना मास्टार डिग्रिसिम बे जेसेबां स्टुडेन्टफोर दङ प्राय 54,000निबो बारा स्टुडेन्टफोर जोंनि बिटिआर ओनसोलाव दङ बिसोरनो माबा मोनसे मोजां खामानि मावनो हायो नामा होननानै साननायाव जोङो बे दाहाल मुंनि मोनसे ग्रुप इन्सुरेन्स 5 लाखनि मोनसे ग्रुप इन्सुरेन्स आरो बेयाव जाबाय हेल्थ इन्सुरेन्स होननानै बुङो जेनेरेलि बेखौ जोङो कभार खालायनो थाखाय सिन्था सरसा खालायदों आरो दा बेखौ जोङो थाबैनो बै 15 आगस्टनि आगोलनो जों बेखौ बेनि जे सार्टिफिकेट इन्सुरेन्सनि सार्टिफिकेट बेखौ जोङो मानगोनां प्रमद बर' बिथांनि दारै जों बेखेवगोन ओमफ्राय दा बेनिखायनो जों समबारनिफ्राय जों फुललि बे मा होनो ग्रुप इन्सुरेन्सनि जे खामानि बे जाय कम्पानिया लादों बिसोर बे लिस्टखौ लांनानै फुरा मावबाय थासिगोन हयथ' सप्तासे 10 दिननि उनाव बिसोरो बेखौ फाइनाल खालायनानै जोङो उइथ लिस्ट एन्ड सार्टिफिकेट बेखौ जोंनो होगोन आरो बेखौ जोङो बे समाव जोङो सेन्ट्रेलि जोङो अपेनिं खालायनायनि गेजेरनि उनाव जोङो बिभिन्न जोङो इन्स्टिटिउसननि हेडफोरनो जों हरगोन जेरै कलेज बा इउनिभार्सिटिफ्राव आरो बेजोंनो जोंनि गथ'फ्रा जायफ्रा माने माब्लाबा माने गोब्राब लोमजानाय बेमार आजारफ्राव जायोब्ला माने बे दाहाल मुंनि बे इन्सुरेन्स स्किमनि दारै बेयाव हेफाजाब मोनगोन सोरबाबा एक्सिडेन्ट जानायफ्रा बेवहायबो थाखा फैसा जेबो मोना जोंनि ओरैनो जेनेरेलि एक्सिडेन्ट जानायफ्राव किन्तु बे जेब्ला बे इन्सुरेन्सआ थागोन अब्ला बे 5 लाख थाखाखौ बे मोनथारगोन आरो सोरबाबाफोर माने दुखुनांथावै माने रुंसारि जाना थाङोब्लाबो
एक्सिडेन्टफोर जानानै दा बे 5 लाख थाखाखौहाय मोनगोन थ' बेफोरबायदि माने बाथ्राफोरखौ साननानै जोङो बे जोंनि बे जाय माने फरायसा फरायसुलिफोरनो बे मोनसे दाहाल मुंनि बे ग्रुप इन्सुरेन्सखौबो खालायनाय जादों।